Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे मोननैसो आपडेट्स लानानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। नैबे समावहाय दा आङो एसे रेडि जादों माने फोथाराव थांनो दाखालिनि जितुनिखि आद्रा थानाय ना एसे माइ मोनजोबाखैमोन आरो आङो मुथानैसो बेबायदिनो हानानै गारबोग्रोदोंमोन आरोना आङो दिन्थिखादोंमोन। दिनैहाय फिन खेबसे आङो फोथाराव थांफिननो ओंखारलायबाय रेडि जाबाय दा फोथाराव थांदिनि लोगोफोर आङो आपडेट्सखौ होलांगोन आरो नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना। हाग्रा हो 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 माइफोरखौ दा बेजोंनो रोगानानै लाबोनांगोन जायगाया माइखौ एसे रोगाबासो माने दुल दुल जाजोबसिगोन आरोना। बिराद हाग्रा दुनानै दं। आयौ लाजाया लामाया थांबाय थादिनि मोनफैबायानो नै वा माइफ्रा माने पुरा कालार जाजोब्बाय दे माइया नै बिराद गोजौ गोजौ जानानै दं। बा गनजोंसो एरखांनानै थांनांगौ माने ओइ गना बायबावबायसो वाव मोनहांबायानो आरो नै मोननाय बायदियानो जाजोब्बाय फ्राय हाबा हाजासैलै थांगासिनो दिन्थिलांगोन लोगोफोर। ओरैबायदि माने नारबाबो नारख'नो हाया माइखौ। लोगोफोर माइयाहाय माने दाखालिनिख्रुइ मोनसिनबाय बिराद कालारफुल जाजोबखाबाय आरो नै बेफोरो एसे नांबावगोन बेयो आंनि नङा नैफोर गासैबो माने बेखिनि आंनि आरोना हाजासिगोन लोगोफोर हायोबा मोनबायानो आरो बिनिफ्राय आरो मा मोनबावनांगौ ना माइया मोनबाय फुरा मोनजोब्बाय आरोना। थांबाय थादिनि एसे आङो मोनफैबाय नै बेहाय आंनि जायगायावहाय थांगासिनो ओरैबायदि माने हाग्रा गुदुलै एसे नायनानैसो थांनांगौ नङाबा लानजायाबो थालायलाङोना लानजायखौ एसे गिनांगौ लानजायग्लावखौ। लोगोफोर फाइनेलि आङो दा फोथारावहाय मोनफैबाय एकदम दिनैहाय माने थखन सकन लाना फैखादों आरोना उपाय गैया नङाबा हाबबोबाय नै जायगायाव मोनफैबाय एकदम माने उनथिंजाय नायदो नै माइया मोनजोबनाय बायदि कालारफुल जाजोबखाबाय मोनजोबनाय माने मोनबायानो आरोना। आङो दा एसे माइ हानि दाखालि आङो दिन्थिखादोंमोन आं एसे जात्रा खालामनानै गालांदोंमोन आरोना आङो दिनैहाय बेखौ हागोन। सान्दुङा बिराद खारा बे साननैसोआव थानोनो हाया खामजोबनाय बायदि मोनबायानो आं आखाइ गोलाव गस्ला गाननानै फैयाबाबो थानो हायाना फोथारावहाय बेखायनो लोगोफोर आङो एसे दिनैहाय आखाइ गोलावखौनो गाननानै फैनाय जाबाय आरोना। नायदो नै माइया मथा मथि बेबायदि जायोबा 20खौ जोङो बुंनो हायो आरोना 20आ आराम जायो 20 मनसोआ जाखायो आरोना एसे ध्यान होनानै मावोब्ला माने जायो। आरो दाखालि जुदि बेबायदि गोरान बोथोर जायामोनब्ला साननैसोआहाय डेन्जार जागौमोन आरो 25सोआ थांखागौमोन 20-25 लोगोफोर आङो दा दुब्लियावहाय नै बेबायदि मोनफैबाय आं एसे हानोसै आरोना मेंनायबो मोनोलै बिराद मेंदों दिनै फुङावबो एसे खामानि मावदोंमोन माने बारियावहाय बिराद मेंनाय मोनदों दिनै सानसेया लोगोफोर आं आपडेट्सखौ होलांगोन नोंथांमोनाहाय भिडिअसखौ एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना। आङो दाखालि हानाय जायगायावहाय मोनफैबाय लोगोफोर दैया माने दासिमबो बेबायदि रानजोबाखै आरोना थेवबो हाजासिगोन नै एसे मोनसिन जायगायाव मोनफैबाय बिराद
बरिया माइया कालारफुल जानानै दङ थ' आङो बेखिनियाव हागोन आरो दाखालिबो माने एसे बेबायदि हाना गालांखादोंमोन आरोना नै थ' रानजोब्बाय आङो एसे दा बेहायनो हानोसै आरो लोगोफोर दिनै एसे हाबाय माइखौ नै मुथिखौ बिदिनो आङो फोरानना गालांनोसै थ' हानाय थांबाय नैबेयावबो बेबायदिनो मुथिफोर दङ नै बिथिंजायबो एसे हाबाय आरोना आरो साननैसो नांबावथारगौ थ' नैबे एसे मोननायखौ नायनानै हाबाय बेखिनिखौ आङो दोनथ'बाय थ' साननैसोनि उनावहाय हागोन आरोना गुदियाव एसे गोथां दङ एम्फौ अख्लायबाय थायो आरो सखानि थाखाय हानाय जादों आंनिया माने बेबो नै मोननाय बायदियानो जाजोब्बायना साननैसो नांबावथारगौ थ' साननैसोनि उनावसो हाजागोन आरोना दिवालियाव बेबायदिनो अखाफोर फैनो हागौ थ' एसे नायनांगोन बोथोरखौहाय बिनि उनावसो हानांगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दा आपडेट्सखौहाय होलांदिनि आङो एसे माइखौ हाखांबाय आरो दा न' फारसे आङो थांफिननोसै बांद्राय बेबायदि माने मोनजोबाखै एसे नांबावथारगौ आरोना थ' साननै नेयोब्ला गासिबो जाजोबगोन आरो लोगोफोर आपडेट्सआ जाहैबाय जोंहा जिथुनिखि CMAAA थ' अनलाइन सोलिगासिनो दङ 2.0आवहाय जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो ना खेथिनिफ्राय लानानै बायदिसिना बेबायदिनो पिगारि अमा फार्मनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार दङ जोङो बेवहाय अपसनाव नायब्लानो जों नुनो मोनखायोना थ' जायफोरा गोसो एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय 2.0आ जोंहा बेबायदिनो 18 तारिखसिम थागोन नभेम्बर ना गोबां सम दंबावो थ' जायफोराहाय गोसो एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना खेथि बायदिसिना बेबायदि खालामनो सानदोंबा आरो जायफोराहाय सेलेक्ट जागोन बिसोरसो मोनगोन दिनै जायफोरा सेलेक्ट जानाय नङा थ' बिसोरो मोननो हानाय नङा आरोना थ' जोङो बयबो मिथिखानाय एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआहाय जाहैबाय जोंहा बेबायदिनो ग्रेड 4नि ना जिथुनिखि जोङो एप्लाइ खालामदोंमोन दा जोङो थाबैनो होनो मोनसिगोन आरो बारा दिन गैला ना थ' जोङो रेडि जाखादो लोगोफोर जायफोराहाय बिना फैसायावनो बेबायदि साकरिफोर मावनो सानदोंना जायफोरा सेलेक्ट जागोन बेबायदिनो जायफोरा मोजाङै उथ्रिसारनो हागोन ना थ' जोङो जबखौथ' मोनखागोन आरो बेवहाय जोङो बेबायदि थाइसेबो घुस होनाङालासिनो साकरिखौहाय मोननो हागोन आरोना लोगोफोर दिनैहाय बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै एसे मेंनायबो मोनबाय आरो फोथाराव दंफैयो नैबेखिनिया बेबायदि मोनाखै नै उनथिंजायहाय बेबायदि माइफोर नुनो मोनदों थ' एसे नांबावगौ खमैबो जुदि सप्तासे नेयोब्ला बिराद मोजां जागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन फिन खेबसे बयनिसिमबो गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिहरनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन